मोननै प्रग्राम आदिबासिफोरनि जाहा इएम उइलसन हासदा बिथांजों आंजों जौसो मोनसे जेहातान बिथांमोननि मोनसे ट्रेडिशनेल आरो बेखौ मा होननांगौ बेखौ धर्मनि स्थानबो नङा बियो बांद्राय सामाजिकल'बो नङा ट्रेडिशनेलि आरो ऐतिहासिक भाबै बिथांमोनहा माखासे परम्परानि सायाव थांनानै थायो बे परम्पराखौ लाखिनाय बिसोरनि संस्कृति भाषा जमुगजों सम्पर्क गोनां जेहारतान बेखौ गायसनदों आरो मोजाङैनो बानायनानै होनायनि जाहा उइलसन हासदा सान्थालि मानसि इएम बिथांनि सेस्था बेखौ खालामनाय जादों आं जोबोद मोजां मोनदों बयबो सान्थालि मानसिफ्रा बाहाय बाहागो लादों दिनै नैबे सान्थिपुरनि समबाय समितिनि अडिटोरियाम हलाव जोंनि चिरां दुवार ब्लकनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि गावबुराफ्रा ज' जादों बिथांमोनहा कनभेनसन दङमोन बे कनभेनसनाव आंखौबो बाहागो लानो थाखाय लेंहरनायलाय आं बाहाय बाहागो लाफैदों आं राजनैतिक उद्देश्य लानानै आं बाहागो लाफैयाखै बाहाय जाहा गावबुरा अनुष्ठानखौ गावबुरा सिस्टेमखौ बेवहाय स्ट्रेंथेन खालामनो आरो बेखौ स्ट्रेंथेन खालामनोब्ला दिनै गावबुरा सिस्टेमखौ सालायनांगौब्ला मोनसे रुल्स बा आयेननि प्रयोजन दङ बे रुल्स बा आयेनखौ दिनै गावबुराफ्रा बानायना लागोन ना सरकारा बानायना लागोन बेफोर खोथा बाथ्राफोरखौ जोङो दिनै रिसार्च खालामनो रायलायनो प्रयोजन दंसै मानोना जोंनावहाय गणतन्त्रआ उनावसो फैदों जोंनाव कन्स्टिटिउसनेल प्रभिजन्सफोरखौ उनाव नै बावैसो एप्लाइ खालामदों 6 जुलाइ जोंनाव बेवहाय बावैसो फैदों पन्चायतआ माबानिफ्राय कन्स्टिटिउसनखौ एप्लाइ खालामनायनि उनावसो फैदों नाथाय गावबुरा सिस्टेमा जुग जुग दङमोन आरो गावबुराफोरनि दारैसो मोनफा मोनफा एलेखा बा गामिफोरखौ सालायनाय जायोमोन गतिके बे अनुष्ठान बा बे सिस्टेमखौ जोङो नागारनो नाङा ओंखायनो सरकारजों फोनांजाबनानै गावबुरा सिस्टेमखौ बोरैहाय लाखिलांबाय थानो हायो गामिनि गाहेला गार्जियान मानसि बिथांमोननि गियान बा अभिगथा बेखौ बोरैहाय बे समाजखौ सालायनायाव सरकारा बोरैहाय सहाय सहयोगिता लानो हायो बेनि सिस्टेमखौ जोंहा बानायनांगौ समस्याफ्राथ' बिथांमोनहा भवन नांगौ आरो माखासे माने दासिमबो सरकारि गावबुरा जानो हायाखै बेखौ खालामनांगौ दा गामियाथ' बांबाय थायो आरो जेनेबा माने माखासे नियम बानायना होनांगोन ओंखायनो बुंदों रुल्स बे रुल्स नङाब्ला नाम्बार अफ गावबुरा संख्या बे बारायलांबाय थागोन हमना ला दिनै बिटिसिआव जेरै 40टा समस्ति दङ बे 40टा समस्तिखौथ' नों बारायलाबायनो हाला दा गभर्नमेन्टनि रेकर्डआव मोनसे रेभिनिउ दङ मोनसे रेभिनिउ ओंखायनो बे रेभिनिउ भिलेज दङ रेभिनिउ भिलेजाव सासेल'सो गावबुरा थानांगौ नाथाय मा जादों बे मोनसे रेभिनिउ भिलेजनि आन्दारावनो मोनथाम मोनब्रै सुब्बा खालामनानै गावबुरा जादों दा बेफोर समस्या फैदों जाहा मोनसे बिथिं नैबे सान्थिपुरा जाहैबाय मोनसे फरेस्ट भिलेज बाय सासेल' हेडमेन दङ नाथाय बे फरेस्ट भिलेजनि सिङावनो खावथाम खावब्रै खालामनानै दिनै माने साफा गावबुरा बानायलायनानै लादों बेखौ दा सरकारा गासैखौबो मानिगोन ना रेभिनिउ हिसाबै मानिगोन बेफोरखौ मोनसे रुलाव लाबोआब्ला दिगदारि दं आफादगिरि हाग्रामा महिलारिया दिनैनिफ्राय हेलिकप्टारजों मोबिलाइज खालामनाय दाथ' इलेक्सननि बार बारगासिनो दं बयबो राजनैतिक नेताफ्रानो दिनै नामायखागोन चिफ मिनिस्टारा नामायदों बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया नामायदों इउपिपिएलनि दैदेनगिरि जोंबो नामायदों गतिके बयबो नामायखानांगोन हेलिकप्टाराथ' मोनसे कमिउनिकेसननि मोनसे मिडियासो दिनै गारि घोड़ाजों साइकेलजों मटर साइकेलजों गथै बिटिसिआबो फिसा नङा बेखौ काभार खालामजोबनो हाया हेलिकप्टारखौथ' लाखानांगोन मोनफ्रोमबो आं सानो मोनफ्रोमबो राजनैतिक दलनि दैदेनगिरिफ्रा
मालाय हेलिकप्टार लानानै थाबै कभार खालामनायनि बेबस्थाखौ खालामगोन डेफिनेटलि इउपिपिएलआबो निश्चय लागोन खोमा बाहाय जेबो साननांगौ गैया बुंनांगौ गैया बयबो लाखानांगौ जोंनि समाजनि थासारिखौ लानानै जाम्बा रायजो राजाफोरा हेलिकप्टारजों गिदिंनानै प्रटेस्ट खालामनो फैदों होननानै बुजियो बे बेलायाव सारा मा बुङो रावबो बुङा न' चिफ मिनिस्टारा बोरैहाय थाबायना फैनांगौ गारिजों फैनांगौब्ला बाहाय बेनो 6 घन्टा नांगोन सानसेयाव बेहा 10-15था प्रग्राम बानायनांगौ दा हेलिकप्टार नङाब्ला थाबै जुदि नोङो थांनो हायाब्ला ओरैनो गारिजों फैयोब्लाथ' मोनसे बिदिल'सो प्रग्राम खालामनो हागोन इलेक्सनावथ' टाइम गैया इलेक्सनाव 12-15 दिनल'सो टाइम मोनो बेनो प्रयजन